Puilano media no hambai di borni जों दिनै रामचंद्रघाट ब्लक कमिटी ते TWF YTF मुंगै जों दिनै कायसा आसुगलायखा वो आसुगलाय माने मेन कारण हिंखाय फायनाय 7 तारिख नभेम्बर आगरतलाव कायसा बुबाग्रानि साकतारमा बाय वन नेशन वन भয়েस नर्थ इस्ट नि कायसा जे रेली खायना थांदोंगो ओ रेली वो जों रामचंद्रघाट नि बर'रंनो बाहाय गैतलांनायनि बागै जों दिनै मिटिं आसुखा जोंनि मिटिं आसुखनानै प्रेसिडेन्ट दंगो सेन्ट्रेल नि YTF TWF नि दिनै बाय दंगो TWF नि आजिनि प्रेसिडेन्ट दंगो YTF नि डिस्ट्रिक्ट रंनि दंगो जों आसुखलायखा जे फायनाय 7 तारिख आगरतलानि जे रेलिबो जोंनि रामचंद्रघाट हयते 2500 बरक लांना जेसे टारगेट ना लाखिया 100 हयते 120 टा गाड़ी जों लांनाय ओ 100 हयते 120 टा गाड़ी जों जोंनि 17 टा बिसि दंगो ते पंचायत ग्राम पंचायत 7 टा दंगो अररं मिलियो जों 120 टा गाड़ी लांनाय ओ गाड़ी लांनाय जों जोंनि रामचंद्रघाट हयते जों फुनुगिरिनाय जे बुबाग्रानो गोसो खामसाम रामचंद्रघाटनि बर'रक जों टेम दंथ'गता मोनखाय अराव जों नर्थ इस्टनि मेघालयनि चिफ मिनिस्टार कनक सांमा बर'लेण्डनि दिनै हांग्रामा ते मणिपुरनि दिनै आरनि राज कुमार फाइनाफं आवन बागै जों खुब दंथ'गजाक जों जतन अकरा साकरा दिनै अकरा साकरा थानाय बंनि सिनियर सिटिजेन बागैबो जों आलादा गारि थिखन खायखा आबो अंगे दिनै 150 लाय थांना गारि बर'नांगाय जों गारि थिखन मितलांनाय ते मनो साना नायो जे फायनाय 7 तारिख दिनै रामचंद्रघाट बर'रक दाक्ति दंगनो माइसाय अंखरै जों बुबाग्रानि जे थानसानि रेलिओ जों बोसोगाङाव थाङो आसुंना बागै यार